फाइनालि र' मा मा सावो नायदै। बरिया ईद नै ओमफ्राय ओरै नै बेदरा आयै गोथाव नै बे मा बुस्थु माइरं बिरियानि बिरियानि बोरै जों जाबाय बानाय बरियानो बरियानो मोजां। जोंना बरिया जाबाय आरोना लोगोफोर। जाजोब्बायमोन आरोना दायो गोदान आरोना आरोना फाइनालि एसे मा होनो आरोना मा होनो बेनिफ्रायनो ओंखाम संग्रा आरोना बेफोराव फुरा गावजोबनाय जायगामोन। ओमफ्राय फाइनालि दा रिपेयारिं जाजोबनो ओमफ्राय दा दाउखौ एवनाय होआखै आरोना जायगा जायगा बिदिनो ओमफ्राय नायनाङा आरोना। Oh my God, कैसा लग रहा है मजा है। फाइनालि नै साहा बिलाइ थिखांदों आरोना माबाफोरजों दायो 4:30 बारबाय नालाय ओमफ्राय बेयाव साहा बिलाइ थिखांदों आरो लोगोफोर नायलांनो हागोन नोंथांमोनाबो। ओमफ्राय बैयो साहा बिलाइ लांनाय नुदों आरोना बियो मा होनो बे आरोना गामि गामि थानायखौ जोंनि जाथे बरिया खालामफिनबाय आरोना मोनसे बानायना लादों आरोना गामि गामि थांबोनानै लाबोयो आरो बिसोरो ओमफ्राय माबायाव जादोंमोन आरोना फेक्टरियाव दायो दा बिथां थांखायो आरोना खोनानाय बायदिब्ला 35 माबा खोनादों आरोना बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ मिथिला आरो खोनानाय मथे बे माबाया मा होनो 35आ सेरसेयाव किल' 35 ना दामि दामा 35 खोनानाय मथेबा लोगोफोर दा थाफैबाय आरोना एवगासिनो आरोना जों खामानि मावनायनि मुहुरि आरोना बिथांखौ लोगो मोनदोंमोन लास्लाबनाय जायासै आरोना ओमफ्राय फाइनालि दा मा बुङो बहा थांदोंमोन आरोना लोगो मोनबोदों। मा बुङोलै बोराया सिख्लाफोर लोगो मोनो आरोना मोना मोना बियो गासिबो टाउनाव फैजोबनांगौ आरोना सेंग्राफोर सेंग्रा सिख्लाफोर आरोना। गामिनि सेंग्राफोरखौल'सो बेरायनाय सिख्लाफोरखौ बुंदों। ओमफ्राय मोना मोना सानाव फैबोला मा दलावबो सिख्लाफोरखौ लोगो मोनजोबो आरोना। दा आं फैनाया बाङाय माबा फैबावनांगौमोन आरोना, बाङाय मोनाबावनांगौमोन आरोना। ओमफ्राय मा बुङो आरो बेखार ओरैनो न'आवबो ओरैनो थानाय जायो आरोना। बेनिखायनो टाउन मोनगोन आरोना। बिराद हामा स्पिड ब्रेकार होयो आरोना। बेखायनो दा टाउनाव मानसि दंना गैया मिथिला आरो। दा दाल' होगोन आरोना। नैबे खिनियाव दङ आरोना मम' सावग्रा माग्रा। ओमफ्राय दखानाव फैगोन आरोना थांनानै। ओमफ्राय दा ओरैनो बेरायनो थांगासिनो आरोना। टाउनाव जेबो खामानि गैया, बेनिखायनो टाउनाव फैदों आरोना। अब्लाबो टाउनाव जेबो खामानि गैखाया आरोना, ओरैनो थाव सावगारनो होननानै फैदों। ओरैनो थाव सावगारनानै फैदों आरोना, खामानि जेबो गैया नालाय। जेब्ला फैयो अब्ला मिथिया आरोना मानसिफोरा माबायदि। ओरैनो गोजान गोजान ओरैनो थाबायनोसै आरोना। ओरैनो ब्लग बनायनोसै होनना सानदों आरो। ओरैनो जोंनि माबा टाउन आरोना, जेरै होनना सानदों आरोना। माबायदि नुजोबदों आरोना। फुरा खालिसो आरोना दिनै टाउनाव, खालि खालि मानसिफोरबो गैया माबो गैया आरोना। ओमफ्राय दा आंथ' मालायदि थांदों आरोना टाउनखौ खनायखन, ओमफ्राय गिदिंना होफिनसै आरोना कलमाव। सोखाया फुलखासो आरोना, फुल टेंकिखासो। बेनिखायनो ओरैनो टाउनाव बेरायनोसै आरोना। नै सिख्लाखौ लोगो मोनदों फरायनाय, रेल साइकेलजोंबो थांनाय जादोंमोन, नाथाय बाबाय आरोना, थांला आरो। रेल साइकेलजों थांग्रा आरोना, बे स्टेसन थांग्रा रड बानायगासिनो आरोना, जायाखै। ओमफ्राय दा नैबेयाव रेल स्टेसन गेट मोनबाय आरोना। दा ओमफ्राय दा फैफिननोसो ट्रेन लोगो मोनगोन मागोन मिथिला आरोना। ओमफ्राय ओरैनो जास्ट ओरैनो टाउन गिदिंदों आरोना बाइकजों। जास्ट ओरैनो देखायनोसै आरोना, लामा ससे गिदिंनानै फैफिनसै आङो। ओइ नैबे दलं सुन्दरि बारलांनानै गिदिंना फैफिनसै आरोना, ओरैनो टाइम पास। माबा सोलिदों आरोना, ओरैनो माथो आरोना, नै डिलार आरि दङ आरोना इथिंजाय। ओमफ्राय दा आं फाइनालि नोंथांमोना नुखाबाय आरोना। बेनो आरोना फुलगुरि दलङा। ओमफ्राय दा मा खालामबावनो एसे फाइनालि बेयावनो गिदिंफिननोसै आरोना। गिदिंनानै थांनोसै आरो। ओइ आं मानाबुरियाव थाहैनोसै आरो। ओमफ्राय फैनानै नोंथांमोननोसो खोन्थादों आरोना बे जायगाखौ। ओमफ्राय दा बेसेबांनो सान्दुङा सान्दुंजों बारा मोजां मोननाय नङा बेयाव फैनायाव। मा होनो। फाइनालि बेखौनो नुनाय जासिगोन दे, गिदिंना फैफिनबाय नालाय। ओमफ्राय सोरा खोन्थालांसै आरोना, लासै फैनानै आरोना। फाइनालि मा मा दङ, मा मा गैया, मा मा मोनो दखानफोराव हाबनाय जाला आरोना, डाइरेक्ट थांसै आरोना। ओमफ्राय फाइनालि एसे लामा लामा एसे बेरायनाय जासिगोन, हाबनाय जाला। फाइनालि रेल गेटखौ मोनफैफिनबाय आं। ओमफ्राय माथो खालामनो आरोना, दसे ओरैनो टाइम मोननायाव ब्लग बनायबोदों आरोना गासिमोन। ओमफ्रायथ' जेबोथ' नंला आरोना, मबाइलाबो आरोना। फाइनालिथ' ओरैनो आरोना, खमायोबा बे समाव आरो एसे माबा मोननाय दं आरोना। पासथा देखायदों आरोना आङो। ओरै ओरै जाजाबाय माबा दाउखौ आरोना खेल जोंनियावथ' प्रिमियाम मोना नालाय, आं बांसिन प्रिमियामखौसो सोनो लुबैयो आरोना। उदालगुरियाव थांबाथाय फुरा टेंकि फुल सोना लाबोयो आरोना आङो प्रिमियामखौ। ओमफ्राय दा प्रिमियामा एसे बारा लायो आरो दामा। ओमफ्राय मैयासोमोन नामाथाय, मैयाना दाख्लै। ओमफ्राय उदालगुरि थांनायाव लाबोदों आरोना प्रिमियाम थाव फुल सोनानै। जेब्ला प्रिमियाम थावखौ सोयोब्ला बाइकआ एसे मोजां जायो आरोना, मजबुत मोनो आरोना, खारनायफ्रावबो बारा डिस्टार्ब गैया आरोना। ओमफ्राय जानला मानला थावफोरखौ सोबाला, जेब्ला प्रिमियामफोरा 4500आवसो सोयो आरोना। होमबाबो आङो नर्मेल बाइकआवनो सोबाय आरोना प्रिमियाम थावखौ। फाइनालि ओमफ्राय जोंनि मानसिफोरा आंखौ गल' नायला लांजोब्बाय आरोना, फुरा बिदिनो फुरा नायखादों आरोना मानसिफोरा आंखौ मा खालामदों होननानै। जेब्ला ब्लग खालामदों होननानै मिथिखादों आरोना, खायफाया मिथिदों जानो हागौ आरोना ब्लग खालामदों होननानै। ओमफ्राय आं मा सानो गावसोर मिथिसिगौ आरोना। आंखौ जेबो मिथिया, आङो जासोहैनो दसे ब्लग बनायनायमोन आरो टाउनाव। ओमफ्राय बैखिनियावनो दङ आरोना डाइलग होजाया, डाइलग होनोसै आरोना लोगोफोर दसे। फुरा मोनफैबाय आरोना, डाइलग होनोसै आरो एसे। मा आसो फैदो डाइलग होलायनोसै, डाइलग होनोसै फैदो। फाइनालि र' मा मा सावो नायदो। बरिया नै, ओमफ्राय ओरै नै बेदरा इयै गोथावनो, बे मा बुस्थु माइरं बिरियानि, बिरियानि बोरै जों जाबाय बानाय बरियानो, बरियानो मोजां मोजाङानो। खै बोसोर जाखो ओरैनो? बेयाव जोङो बोसोरनै जाबाय दा आरो। बोसोरनै स्मार्ट बनायखै ना? जिमान दखान दङ सिखाव खनो फैदों, सिखाव खनो? औ फैसा बेसेबां दं, फैसा बेसेबां गैया, बे माबा माबि जाहैदों। बिनि दखाननिखौ नामा? औ बे दखाननि फैसा आरोना। आं माने सिखाव आरोना। आंना जाबाय लकेल नामा? नामा उस्मान आलि। उस्मान आलि लकेल सिखाव। लकेल सिखाव आं खालि बे दखानजों खावो आं। ओमफ्राय नै बिथिं सासेया मिनिगासिनो आरोना नै बे दखानाव जिरायनानै। आयै नाहरलाय एसे।